सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 13 बोसोर बैसोनि सिंनि जि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बियो फैयै फैयै दिनै सेमिफाइनालाव सफैबाय। थामहिनबा दिनै सेमिफाइनाला जोब्बाय। फैबाय थानाय समाव जोङो फाइनाल राउन्डखौ होसिगोन। दिनै सेमिफाइनालाव मोननै हान्जाया मोननै खेल जादोंमोन। बेवहाय मोनब्रै हान्जाया गेलेनाय जादोंमोन। फारियै बालिफारा दख'राजों वेस्ट तेजपुर दख'रा आरो मोनसेया जाहैबाय बेरेन्सि दख'राजों हुराय दख'रा। बेवहाय बालिफारा हान्जा आरो हुराजुलि हान्जा बिथांमोना देरहासार जाबाय। दा जोबथा फाइनाल हिसाबै हुराजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हान्जा आरो बालिफारा दख'रानि हान्जा बे मोननैनि गेजेराव जोबथा बादायलायनाया जागोन। बे बादायलायनायखौ जोङो नैबे दाननि 20 अक्ट'आव जोङो बालिफारा दख'रानि सालबारि गेलेग्रा फोथाराव जों होनो नागिरदों। बेवहाय आसा खालामदों गोसो गुदुं गेलेगिरि बिथांमोना जाहाथे बे गेलेनायाव बाहागो लानायनि गेजेरजों जाहाथे रायजो राजाफ्रा बेवहाय थुलुंगा होफैनायखौ खावलायनाय जाबाय। नोंथांमोना बे फाइनालाव जोङो ओरैनो फार्स्ट राउन्डनिफ्राय जागायनानै जोङो बेवहाय जेननाय देरहानायनि खोथा गैया। जोङो मोनफ्रोमबो टिमनिफ्रायनो जों गेलेगिरि सायख'दों आरो नैबे जि फाइनाल गेलेनाय जागोन दा बेवहाय सेथि बान्था नैथि बान्था दं आरो बेवहाय साबसिन गेलेगिरिबो जोङो बेवहाय सायख'गोन। दा गासै गेलेनायनिफ्राय जोङो जिल्लाया मोनसे टिम जों बेवहाय सायख'गोन। मानो होनबा मिरुआ फैबाय थानाय समाव थाबैनो मोनसे मिरु लेभेलाव मोनसे जोलुर बादायलायनाय होनो नागिरदों आन्डार 13। बिनिफ्राय जोङो नैबे जि आन्डार 13 जि जोलुर बादायलायनाय होनाय बेनिफ्राय जोङो मोनसे गोख्रों मोनसे हान्जा जोङो तयार खालामगासिनो दङ। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव आन्डार 13नि जि जोलुर बादायलायनाय बियो जाफेराखैमोन। गुबुन गुबुन जों बादायनायखौ होबाय थादों, खिन्थु 13 बोसोर सिंनि गथ'फोरनि जोङो जोलुर बादायनायखौ फैनाय जायाखैमोन। नैबे जि जारिमिनारि जि जोलुर बादायलायनाय दा बेवहाय गोबां गथ'फ्रानो गोसो गुदुं जानानै दिनै बाहागो लाफैदों आरो बिनिफ्राय जे टेलेन्ट गथ'फोरनि टेलेन्ट बेखौ जों नुनानै जोबोद बाख्नायथाव जोङो मोन्दों। मानो होनोब्ला गथ'फोरनाव गोबां टेलेन्ट हाबनानै दङ। दा बे गथ'फोरा नैबे आन्डार 13 जि जोलुर बादायलायनाय बे गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो खाबु मोनदों आरो जों आसा खालामदों नैबे आन्डार 13 जोलुर बादायनायनि गेजेरजों मिरुआव गोख्रोङै बाहागो लानो हागोन आरो बिदिनो गावनि जिउआव जिबायदि गेलेगिरि महरै थांना थानो थाखाय राहा मोनगोन बेखौ निस्सय गथ'फ्रा लानो हागोन होननानै आं मिजिंथिनाय दङ।